खुलुमबाय आं मिजिंथियो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ कर'ना भाइरासनि समाव जानाय जिहेतु दुखु बिनि गेजेरजोंबाबो मोजाङै दङ होननानै आं मिजिंथिबाय बे भिडिअखौ रेकर्डिं खालामनायनि जाहोना जादों जोंनि सावथुन जोलै दासिद नोंथांमोना थांनाय नभेम्बर डिसेम्बर दानाव बे सावथुना रिलिज जानायाव गोबाङानो नुबाय जानो हागौ आरो गोबाङानो गामि गामि दिन्थिफुंनायाव नायबाय जानो हागौ नाथाय गोबाङा आंनो लिरहरबाय थानायखाय नायबावनो लुगैनायखौ फोरमायनानै लिरहरनायखाय मोनसे वेबसाइट इन्टारनेटाव moviesense.com होननाय मोनसे वेबसाइटआव होनाय जाबाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन गोबाङानो दा नायखांबाय बे वेबसाइटआवबो आरो गोबाङा एसे गोब्राब जादों नायनो थाखाय बे वेबसाइटआव मुभिसेन्टआव होननानै आंनो खिथाहरदों नोंथांमोनाथ' मिन्थिगौ जे जोंहा बिसेसकरि जों बर'फोरहा इन्टारनेटआव सावथुन नायलायनायनि जोंहा हुदा गैया एक्सपिरियेन्स गैया बेनिखायनो हयथ' एसे गोब्राब नोंथांमोना मोननो हागौ अन्नानै ट्राइ खालाम बे आं मिथिनायावबा एसेबां गोब्राबबो नङा एसे खनले खेबनै खेबथामसो ट्राइ खालामबा मोनो बे आं गाहायाव लिंक होगोन लिंकखौ नायना ला नोंथांमोना बे लिंकखौ फल' खालामबानो ओमफ्राय फेसबुकनि थ्रुयैदि नङाबा जिमेलनि थ्रुयैदिबो बेखौ नायनो हायो अन्नानै जेब्लासिम नायनो मोना नायनो हाया होनबासिम नाजाबाय था आरो माबाफोर जुदि नोंथांनि जेंनाया सल्भ जाया प्रब्लेमा सल्भ जायाबा बिदिबा आं गाहायाव वाट्सएप नाम्बार मोनसेबो होदों बे वाट्सएपआव बे नाम्बाराव फन खालामबा रावबो फन थिखाङा नाथाय मेसेज हरनो हायो आरो बे मेसेजखौ मुभिसेन्टनि मानसिफ्रा नायनानै नोंथांनो फिन होगोन रिप्लाइ होगोन नोंथांनि प्रब्लेमखौ बेबादिहै बिथांमोना सल्भ खालामनो मदद खालामगोन अन्नानै बे गाहायाव होनाय वाट्सएप नाम्बारावबो मेसेज हरनो हायो आरो जुदि नांगौ जायोब्ला आंनो आंनि फेसबुकआवबो मेसेज हरनो हायो आंबो नाजागोन नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जाहाथे नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो हायो मोनसे खुरां बुंबावनो नागिरदों जे गोबाङा सोंदों मानो फैसा लानानै खिथिबावखो इउटिउबफोराव मानो दिहुनाखै होननानै नोंथांमोनाथ' मिथिगौ सावथुन मोनसे दिहुननायाव जोंहा बेसे खरस जायो 40 लाख 50 लाख गाहाम रां जोंहा थाङो जुदि फ्रियाव खिथियो जों बिदिबा आरो माबायदिहै जों सावथुन बानायबावनो माबायदि सावथुन दिहुनबावगोन जों नोंथांमोना खायसेया गासिबो नङा खायसेया फ्रियै नायनोबो लुगैयो आरो बिथांमोनानो बुङो सावथुन बानायबाव सावथुन दिहुनबाव आब' होननानै जुदि फ्रियाव नोंथांमोननो बे सावथुनखौ खिथिबाय थायोब्ला बबेनिफ्राय रां मोननानै बुथुमनानै गोदान सावथुन दिहुननो बेनिखायनो आं नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरो आखाइ खबजबनानै बे जिथु फिसा मोनसे एमाउन्ट 99 रुपिस बेखौ होनानै नायनायाव बारा गाबनाङा हामा दामोन बेखिनि रांखौ नायनानै सावथुनखौ नाय मुभिसेन्टआव होमबा आं आरो गोदान मोनसे सावथुन दिहुननो हागोन आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि जुगेदि बेखौबो मिन्थिहोनो नागिरो जे खालमानसै आं बर' सावथुन मोनसे दिहुनबावनो नागिरदों आरो बिनि थाखाय आं रां बुथुमगासिनो नोंथांमोना जुदि हेफाजाब होनानै मुभिसेन्टआव जुदि सावथुनखौ जोलैखौ नायो जिखिनि रां जमा जायो बेजों आं गोदान मोनसे सावथुन दिहुननायाव बाहायगोन बे रांखौ अन्नानै नोंथांमोना बेनिखायनो हेफाजाब हो जुदि आंनिफ्राय गोदान मोनसे सावथुन लुगैयो बिदिबा आंखौ
रां बुथुमनायाव हेफाजाब हो, जोलैखौ नाय आरो गुबुननोबो नायनो खिन्था। बेखौनो आं खावलायबाय। गोजोन्थों।